खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे एजि ब्लग चेनेलाव बरायनाय जाबाय दिनै जोंनिया अबाजै शुटिंआ सेकेन्ड डे दिनै जोबनानै थांगोन दा बेनिखायनो जों मैया फोजोबजोबनो हायैनि दिनै फोजोबजोबनो सानदों दा जों दिहिरानि ओरै हादान मानास खाथियाव जों दा दंफैयो बेवहाय जों शुटिंखौ दिनै फोजोबसिगोन दा नोंथांमोना दिनैनि बे शुटिंनि मेकिंखौ एसे नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलाव नोंथाङा गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो दे प्लिज नायलांबाय थादो जों नेक्स्ट डेनि दिनै शुट लानो फैबाय ब्र नोंना रला ओरै दिनना आंहाथ' अमा गोदानायसो दिनै अमा गोदानाय ओइ ब्रखौथ' अमा गोदानाय नुफेराखै आं जिबनाव आं गोदाफेरनाय एक्सपिरियेन्स गैया खिन्थु गोदायनाया बोरै आं बेखौ रोङा खिन्थु ओरैनो जास्ट खालामनांसिगोन आरो उपाय गैया जाथारनांबाय नालाय ओमफ्राय दा लानोसै नामा शुटखौ दा शुटखौ लानो नागिरदों बेवहाय ओरैनो कमेडि एसे ओरैनो बे लानोसै ओमफ्राय आंनिया अमा गोदानाय दं एसे नै जोंना बाम्बुलानि गस्लाखौ नायनाय आयै आगैखौ जोंनि बे एजि ब्लग चेनेलाव बरायनाय जाबाय ओइ नोंथांमोनाथ' बाम्बुलाखौ मल गिदिर लायोना मिथिना मल गिदिर गायना मल देखायनाय नै आइफन मबाइल गिदिर लायो वाट्सआप नाया ओमफ्राय गासिबो स्टार्ट खालामबाय बोरमा खावनायनि खोमा प्लाना सिखाव रखम थारलै ए आदा केमेरा लादोंमोन सुदा स्टार्ट जाबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोना ससेल नायदो मेकिंखौ ओइ बोरमा सिखाव नामा नोंलाय सिखाव नङाब्रा आं नायदोसो माथो मा गंद' थाबायबोलायनाय बे बोरमाखौ फाननासो मोनजाबायगोन नामाब्रा मा हमजायाब्रा मा हमजायालै बोरमायाथ' मासिथारलै खमैबो 5,000सो रां मोनगोन खमैबो 5,000सो रां मोनखागोन सिलायदों बोरमायालाय सिलायदों खमैबो 5 फाल्ला जाखागोनलै नोगोद 5,000 रां मोनखागोन आं नोगोद 5,000 रांखौ मोनखागोन आं कल फैबाय नोंनाव बे समाव सोरथो बुंलायखोब्रा मिना आथिं फिसिद हेल' हा मिनिबाय बिदिब्ला दा मोनाबिलियाव लायनोसै आं नों रेडि जादों नोंजों आंजों मोजां मोनलायनाया अरखिखाना सना नों माखौ जिंगासिदों आं थानायावलाय लायथारनोसै आं दा मोनाबिलियावनो अके दे दोनबाय र' नांबाय फना आंनि थांबाय नांबाय रायलायनायखौ बेलेग जानो नामा ब्र येस मा खावनो प्लान लादों नामा खावा ब्र वार Korean man war yes yes ओइ ब्र इस गाय नामा yes what is फान्था नामा 2020 जागोन इयो वारा 2020 आव वार 2020 नि वार या हिप हप या oh my god या वार ब्र बोरमा गेलेबाय दं नै खावनो लादों ब्र वार देराबाय congratulations bro देराबाय congratulations ओइ what a god नों मानजेनखौ नै इनि गस्लाखौ नाय मबाइल गिदिरब्लाया नै फिसासो मबाइलानो हेलौ लोगोफोर खुलुमनाय थाबाय नोंसोरमोना माबोरै दं दे लानोसै दा सुटखौ लानो नागिरबाय हा दे नोंथांमोना बोरै दं आंनि अनजालि बिनानावखौ नों मानो खावनानै लांनाय थियाटारा मा आं माला खावना लांखो थियाटारनि होदो डायलग दे लानोसै बोरमानि
Guys, जों दा syutingखौ लानो नागिरबाय आरो ना ओमफ्राय shootखौ लानो नागिरदों नै गासिबो नै ब्र'आ खुलुमबाय नागिरदों ओमफ्राय जों दा shootखौ लानो नागिरबाय आरो ना इयावनो नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थाबानो जाबाय बे जोंनि सरखार गोदानाव नैया स्किम फैदोंनो थिखा मावनो गोसो गैया नोङो बिगुर जों बोरलाय बोरै मावनोब्रा ओइ सु ओइ साला सुवात मा गियानलै बेनालाय गोदोनि समाव खाराखिसै साला ओइ Ini apa namanya? Hai gider. Failah. Erbe. Action. Betor pergi sih mawa dambra. Di betor sasi berapa mansipnya? Uma betor. Oi, langfai. 200 kg. Uma betor. Marah pulang fai. Dampur kita berapa? 200 lo फाननाय जादों 200 राङावनो अफाराव होदों Deli mah, tapi jernih bikin nggak deh. Nanti lu kan? Kamu mau lihat ambil? Dia naik, riman. Mau lihat ambil? Tapi tadi kata tadi sini nggak? Deh. Sana sekarang apa yang aku tarik silang udah korup. Action. Nah, betul kan ini? Deli mah. Tapi tadi kata tadi nggak? Siapa jernih ya? Lai lang dulu. Siapa tadi aku tarik sini nggak? Deh. Deli mah, deli mah. Apa? Ang naik nara sekarang baik. Dari kamera zona bayan takana, cuman tuh bawa zoom dalam udah. Nanti kamu udah baik kalian kak. Rolling. Action. Orang kita mana yang baik kalian kak? Next one. Ready? Rolling. Action. Neng nokori biang ini siapa? Nung nukori biban kiri sabai, betul sama nih kalau sudah lakukan apa kak? Kato, ya guna. Corona. Nah orta namanya. Betul kurang harusnya laksanakan kak. Kalau naik bilik mana? Lagi kena nggak? Tadi aku nanti mau bilik sini sini. Corona ini tak baik sahabat. Action. Rolling. Action. Nung nukori biban kiri sabai, betul so kurang sudah lakukan apa kak? Boria, senang toh? Boria. Ada. Dari dia. Ready? खामानिखौथ' जुदि मावथारोब्ला सा ससेयाव जेबो उसुबिदा गैयाबा जेबो उसुबिदा खालामाब्ला रांखौ हरनायखौ फंबायमोन रां हरनायाव जेबो उसुबिदा गैया Ada dong, kalau horbai thay chứ. Coba keten. Action. Istilah ini. Ini nih, saudara, isi kumpulan maksimal ini kita mana romantis. Romantis kita mana? Action. Mau ini sama kan di boleh. Sedang lagi.